क'क्राझार गार' डेभेलपमेन्ट काउन्सिल गौथुमा खौरांगिरि मेल सामलायदों। क'क्राझाराव क'रना भाइरासनिफ्राय सांग्रांथि थानो बड'लेण्ड फरायसा आफादा खौरांगिरि मेल सामलायदों। 22 मार्च खालाराव भारत सोरखारा सुबुं कारफिउ जाबसिनदों। 22 मार्च खालाराव जनता कारफिउ जाबसिननाय जाउनाव बिटिसि बिसायख'थिनि थाखाय 22 मार्च खालाराव प्रिजाइडिं अफिसारफोरनि जानो गोनां ट्रेनिंखौबो फावसायनानै 24 मार्च खालार खालामनाय जाबाय। चिरां जिल्लानि मालिभिटा प्राइमारि UPPLआ जयनिं सेरेमनि सामलायदों। 15 बोसोर सोरखार सालायनानैबो BPF सोरखारा गंसे दालांखौ मावनानै होयैनि थाखाय चितलितल गामि दावराइबारि आरो गोथैबारि गामिनि रायजो राजाफोरा खुद्रिखांनाय हाबाफारि सामलायदों। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दानिया फैदो आबुं रादाबाव। क'क्राझाराव गार' डेभेलपमेन्ट काउन्सिल गौथुमा खौरांगिरि मेल सामलायदों। शुक्रबार फुंनि 11 रिंगायाव क'क्राझार खौरांगिरि नबलाङाव फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै गार' डेभेलपमेन्ट काउन्सिलआ खौरांगिरि मेलखौ सामलायो। 1 नं परबतजरा बियाबाव गार' समाजनिफ्राय सुहां सांमा बिथाङा अबर' राजखान्थि दोलोनिफ्राय फैगौ 4 एप्रिल 2020 मायथाइनि बिसायख'थि गेलेनो नमिनेशन लाइखौ होनायखौ बोखांनानै लाफिननांगौ होननानै दाबि दैखांदों। মই আহ্বান কৰিব বিচাৰিছোঁ একেতে যাতে অনতি পলমে এইটোৰ পৰা উইথড্ৰ কৰি পেলাই যেন আকৌ ঘূৰি আহে, কাৰণ আমি BTC-বাসী ৰাইজে এইটো চাই পেলাই বহু দুগুল টুগুল লাগি আছে যে একেসকলেও অবৰ সুৰক্ষা সমিতিত আছে নেকি, গাৰো জাতি হৈ একেসকলৰ লগত মিলিত হৈ আছে নেকি, এই ধাৰণাটো বিয়পি পৰিলে। बेजों लोगोसेनो अनाबर' राजखान्थि दोलोनिफ्राय टिकेट लाना बिसायख'थि गेलेनो लानाया लाजिनांथाव होननानैबो बुंबावो। गार' समाजनिफ्राय सुहां सांमाजों रावबो हेफाजाब गैया आरो BTC खुंथाय गोहोनि राजखान्थि दोलोनि BPF हान्जाखौनो हेफाजाब खालामनांगौ होननानै बुंथियो। যোনে চৰকাৰ গঠন কৰিব তাৰ লগত আমি থাকিবই লাগিব। যেহেতু হাগ্ৰামা মহিলাৰ ছাৰ আগন্তুক নিৰ্বাচনতে একেতে জয়ী হ'ব বুলি আমি বহুত কথাটো আমি গম পাই আছোঁ। যদি জয়ী নহয় তেতিয়াহ'লেতো আৰু উপায় নাই, আমি ভৱিষ্যত মুকলি সমৰ্থন কৰিবই লাগিব। मानोना BPF राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना गार' समाजनि सुखु दुखु एसेब्लाबो सहाय खालामबोदों होननानैबो फोरमायथिदों। अदेबानि हाग्रामा महिलारि बिथाङा गार' हारिखौ लानानै जाहाथे गाज्रि बाब लाया होननानैबो फोरमायबावो गार' डेभेलपमेन्ट काउन्सिलनि आफादगिरि कमल मारा बिथाङा। BTC-বাসী ৰাজ্যলৈ মোৰ এটা অনুৰোধ থাকিল যাতে এইটোৰ কাৰণে ভুল বুজাবুজি নহয় আৰু কোনো পৰৱৰ্তী কালত যাতে কোনো কামৰ পৰা বঞ্চিত নকৰে, কাকো বঞ্চিত নকৰে, এইটো লৈ পেলাই মই BTC-ত যিটো সক্ৰিয় ৰাজনীতি এই ৰাজনীতিবিদসকললৈও মই আহ্বান কৰিছোঁ যাতে ভুল বুজাবুজি নহয়। क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। क'क्राझाराव क'रना भाइरासनिफ्राय सांग्रांथि थानो बड'लेण्ड फरायसा आफादा खौरांगिरि मेल सामलायदों। बड'लेण्ड फरायसा आफादनि बानजायनायाव शुक्रबार सानजौफुनि 12:45 रिंगायाव खौरांगिरि मेल सामलायनाय जायो। बड'लेण्ड फरायसा आफादनि आफादगिरि सोगोमसार बसुमतारी बिथाङा मुलुगनाङैनो क'रना भाइरासनि गोबारै साग्लोबसारनायखौ नायनानै आसाम आरो BTC हालामावबो बे गिख्रंथाव बिजानु सन्देरनो हागौ, बेनि थाखायनो सांग्रांथि थानाया मोजां होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनानै होदों। सांग्रांआथ' बयबो जानांगौ। जेनेबा दा भारत सरकार बा आसाम सरकारा जिबायदि फोसावथिंगासिनो दङ क'रना भाइरासनि सायाव, जेनेबा टाइम टु टाइम आखाइ सुनाय बा नोङो सेनिटाइजार इउज खालायनाय बा मास्क गाननाय बा एसे गोजान डिस्टेन्स मेनटेन खालायनानै थानाय, सोरबा गुजुनाय गगा मोननाय जादोंबा, दा खोथाया जाहैदों जोंनाव नैबे बोथोराव बहुद गगा मोननाय जायो। गगा मोननाय गुजुनाय बे फागुन बोथोराव जासावो, खिन्थु बेखौनो जोङो क'रना भाइरास होननानै मालाबा सानफ्लांनो हागौ। दा बेनो टाइम टु टाइम सोरबा जुदि बेबायदि जादोंब्ला डक्टरनाव एडभाइस खालामनांगौ, खाथिनि हस्पिटालफ्राव थांनानै एडभाइस लाहै, जों बेखौ खावलायगोन। बा जानाखि आसाम सरकारनि भारत सरकारनि फोसावजानाय राहाफोर बेफोरखौ फल' खालामनांगौ। जों आरो सानो दासिम जोंनाव जायाखै बा जानायबो नङा, जों बेखौ सानो आरो। फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव BPF दोलोआनो 22निफ्राय 25 बियाबाव देरहासार जानानै सोरखार दानो हागोन होननानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायबावो। स्ट्रं मेजार्स नांगौबा गिदिर गिदिर राजुहा केम्पेइन खालामनाय बेफोरखौ बन्द' गोजानाव दोननानै पकेट केम्पेइनिं बा रायजोफ्रा गावबागाव न'आव थानानैनो बै दिनखालि 4 एप्रिल खालि गावबागाव भटखौ हैनो हायो। स्ट्रं प्रटेक्टिभ मेजार्स, जेनेबा मोनफ्रोमबो भट सेन्टाराव सेनिटाइजार
टेस्ट खालामग्रा मेसिन बायदिसिना फेसिलिटि जिबायदि लानांगौ बेफोरबायदिखौ आसाम सरकारा बा आसाम सरकारनि देहा बिफान आरो स्टेट इलेक्सन कमिशनार जयै लोगो नांनानै बे इलेक्सनखौ फाथिनांगौ जों बेखौ दिनै बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन बड'लेण्ड फरायसा आफादनि तरफनिफ्राय खावलायदों नोंथांमोननि प्रेस मिडियानि गेजेरजों कर'ना भाइरास दा खुंथायाव थाबाय थानाय BPF दोलोनि जानाखि अबस्था बिथांमोननि अबस्थाया बांसिन मोजां दिनैनि दिनाव हाग्रामा महिलाजों दैदेनजानाय BPF राजखान्थि हान्जाया दोलोआ 24निफ्राय 25सिम मिनिमाम सिट देरहानानै सरकार दागोनखौ जोङो रोखा नुहुरदों आरो नैबे कयदिननि गेजेराव सानथाम सानब्रै सानबानि गेजेराव हयथ' निस्सय आरो मोनथाम मोनब्रै बा मोनसे मोननै बिदि बारायनायनि सम्भाबनाया थाबावगोन खिन्थु सरकार दागोना फैबाय थानाय जिनाखि सरकार दानो गोनां बेहाय BPF राजखान्थि हान्जायानो सरकार दागोना दिनैनि दिनाव स्पस्ट हाजार हाजार रायजो राजाफोरनि फिल्डआव जानाखि सापर्ट मिटिं दावथिं बेफोरखौ नायोबा हाग्रामा महिलानि सरकार दागोना स्पस्ट BPF दोलानो सरकार दागोना स्पस्ट 100% आरो क'क्राझारनिफ्राय बिन'जन नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां फैगौ 22 मार्च खालाराव भारत सरकारा सुबुं कारफिउ जाबसिनदों चीन हादोरनिफ्राय लानानै मुलुगनां गुबुन गुबुन हादोरफोराव कर'ना भाइरासनि गोसारलांनायखौ होबथानो थाखाय भारत सरकारा फैगौ 22 मार्च खालार थामहिनबा फैगौ रबिबार बारायाव जनता कारफिउ जाबसिननाय जादों फैगौ रबिबार 22 मार्च खालाराव फुंबिलिनि 7 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 9 रिंगासिम जाबसिननाय जनता कारफिउआ सोलिगोन बे खोथाखौ मिथिनो होदों हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा नाथाय जनता कारफिउ जाबसिननानै माबोरै कर'ना भाइरास साग्लोबनायखौ होबथानो हानो जानांगौ बे सोंथिया बयनिबो गोसोआव सिखांगौ जानांगौ बे सोंथिनि फिननायखौ होनांगौआ गोब्राबब्लाबो गोरलैयै बायदि होजायो गिलुबालु कर'ना भाइरासनि जिउ सम एबा आयुआ जिउ गैयै बेसादनि सायाव खोब गोबाङैबाबो 12 घन्टा ओजोंहाय जनता कारफिउनि गासै समा 14 घन्टा बेखायनो बेबायदि रायजोनि जायगा गारि मटर आरो जिउ गैयै जेसेबां बेसाद जायफोर कर'ना भाइरासनि खोन्थागाव फैदोंमोन बेफोरखौ जुदि 14 घन्टा रावबो सैनाय जाया अब्ला कर'ना भाइरासनि चेनआ जलांगोन एबा बायलांगोन जुदि 14 घन्टानि जनता कारफिउ जाबसिननायखौ बयबो मोजाङै फालियो अब्ला कारफिउनि उनाव भारत हादराव कर'ना भाइरास गोसारनायखौ होबथानो हानाया जाफुंसारगोन फैदोब्ला जों बयबो जनता कारफिउखौ मोजाङै फालिलांनि जोंनि रैखाथि गोनां इयुननि थाखाय बेनि उनावहाय गोनांथि जायोब्ला सरकारा जाबायदि खालामनो बिथोन फोसावो बेफोर मोनफ्रोमबो हाबाफारिखौ मावफुङोब्ला जों भारत हादराव जानो हागौ इटालिनि बायदि भुगिनो नांनाय नङा निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां फैगौ 22 मार्च खालाराव जनता कारफिउ जाबसिननाय जाउनाव BTC बिसायख'थिनि थाखाय 22 मार्च खालाराव प्रिजाइडिं अफिसारफोरनि जानो गोनां ट्रेनिंखौबो फावसायनानै 24 मार्च थामहिनबा मंगलबार खालाराव खालामनाय जाबाय फैगौ 4 एप्रिल खालाराव जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय भट होग्रा मिरुफोराव भट होनाय खामानिफोरखौ सामलायग्रा प्रिजाइडिं अफिसार फार्स्ट पलिं अफिसार सेकेन्ड पलिं अफिसार बायदि मावदांसाफोरनि थाखाय फैगौ 22 मार्च खालाराव मोनसे ट्रेनिं हांख्रायनाय जादोंमोन नाथाय बावैसो खौरां बिजोंनि गेजेरजों हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा 22 मार्च खालाराव जनता कारफिउ जाबसिननाय खोथाखौ फोसावनायलाय बै सानखालिनि ट्रेनिंखौ फावसायनानै 24 मार्च खालाराव खालामनाय जादों होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां चिरां जिल्लानि मालिभिटा प्राइमारि UPPLआव जयनिं सेरेमनि सामलायदों थांनाय 20 मार्च खालाराव बे आखाइ गोरोबफैनाय हाबाफारिखौ सामलायनाय जायो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों जोंनिसिम खौरां मोनफैनाय बादिब्ला गोरखा कमिउनिटिनिफ्राय सा 20 सोद्रोमाफोर बेन खालामजानाय NDA-BS निफ्राय सा 61 सोद्रोमाफोर BPF राजखान्थि हान्जानिफ्राय सा 120 सोद्रोमाफोर UPPL राजखान्थि हान्जायाव आखाइ गोरोबफैयो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों चिरांनिफ्राय फाखन गयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां 15 बोसोर सरकार सालायनानैबाबो BPF सरकारा गंसे दालांखौ मावनानै होनो थाखाय थितलिटल गामि दावराइबारि आरो गोथैबारि गामिनि रायजो राजाफोरा खुद्रिखांनाय हाबाफारि सामलायदों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि हालामनि सिङाव थानाय थितलिटल दावराइबारि आरो गोथैबारि गामिनि रायजो राजाफ्रा 15 बोसोर BTC सरकार सालायनायनि उनावबो बे गंसे दालांखौ मावनानै होनो थाखाय रायजो राजाफोरा दुखु मोननानै सरकारनिसिम खुद्रिखांदों बेनि थाखाय जोङो लामा गैयिनि थाखाय बेलेगखैजा दलंजों थांलाय फैलाय खालामनायाव हान्था मेलायाव माबायदि जेंनायाव गोग्लैयो नोंथांमोना दा बेखैजा थांलाय फैलायाव गोलैयो दा सोरबा दलंनिफ्रायबो गोलैयो सोरबा दुखु नाङो गोलैनानै
बाइकजों गोलैनाय आरिजों गोलैनाय नालाय दुखु मोनो आरो सोरनिबा मबाइलनिफ्राय आरिनिफ्राय गोमालाङो दा गथ' गथायाबो दैफोराव थांलाय फैलायाव दुखु मोनो आरो सानजिफा गाहाम जायो नोंथांमोननि गामियाव बेवहाय मेम्बारफोर गैया नामा मेम्बार दंबाबो जोंनि मेम्बारा बे लामाखौ नुवा आरो जोंनिया रुफिजोंनो नांजाबना दङ रुफिनि माबाफोरानो जोंखौ नायफिनाबा मेगनानो गैया जोंखौ नायनायनि स' बिथांमोननिफ्राय जों मिथिना मोनबाय आरो जोङो मिथिना लाबावगोन माबायदि जेंनायाव गोलैमारदों नोंथांमोना बे दलं जोंनि जेंनाखौ मा होनगोन जाय बिथांमोना बुंथिगिरि बुंथिलांबायानो जों इदिनो जेंनायाव गोलैनानै दङ जेनेब्ला जोंखौ चेयारमेन मेम्बार खुनु नायफिना नै दा भटनि समावसो बिथांमोना जों मावगोन होननानै जोंखौ बुङो आरो दा जोंनि गोथैबारि गामियाव आं दानि सानैसो गावसोरनि बिपिएफ हान्जाजों नांथाबना थानायफोरनिफ्राय खोनाबाय माने एबार जोंनि गोथैबारि गामियाव 11 खानसो न' फैदोंनो माने बिथांमोना भटनि समखाय माने दा डिक्लार होबाय ओरैनो नंबाबो नङाबाबो जेब्ला भटआ बायलांगोन अब्ला बे डिक्लाराबो बिथांमोना खोमालांगोन हा माने गावसोरजों नांगौ दा जों बेखौ मानिया जोंखौ थाखाजों बायनो हाया आरो बे नुथाया जाहैबाय बे रायजो राजाफोरनि नुथाय जाय रायजो राजाफोरा गंसे दालांखौ बिपिएफ सोरखारा दासिमबो मावना होयैनि थाखाय खुद दैखांनाय मोनसे जाथाय आरो बे जाथाया जानो मोनदों रुपै हालामनि सिङाव थानाय तितलितल दावरायबारि आरो गोथैबारि गामिनि मोनसे नुथाय खुद्रि खांग्राफोरनि गेजेरनिफ्राय जोंनि बड'लेण्ड खौरांनि सोंथियाव ओरैबायदिहाय फोरमायथिदों सोर हाग्रामा बिथांनोनो जोङो बिथांनि जानानैनो जोङो गोबां खामानि मावबाय थादोंमोन आरो इलेक्सन समावबो बिथांनोनो जों बे दावरायबारि गोथैबारि आरो नैबे तितलितलनि रायजो राजाफोरा बिथांनोनो जों भटखौ होबोबाय थादोंमोन बे इलेक्सनफोरावबो जोङो बिथांखौ फोथायनानै जोङो बिथांनि जानानैनो गोबां खामानि मावबाय थादोंमोन बिथाङा रायजोनि खारनै मोजां मावगोन जोंनि रायजो राजाफोरनि जौगाहोनायनि खामानि मावगोन आरो बे दालां जोंनि उसुबिदाफोरखौ बिथाङा नायगोन होननानै जोङो आसा खालामनानै बिथांनि जानानै जों गोबां खामानि मावबाय थादोंमोन आरो जोङो मिथिबावगोन बे ओनसोलनिनो रायजो जानाय बिथांमोननाव आदसा नोंथांमोना माबायदि जेंनायाव गोलैमारदों बे दलं बायनानै दा आसलथे जोङो नैबे दलंनि जेंनायाव जों गोलैनाया बे बाथ्राया थार आरो गुबै मानोना होनोबा दिनै 10-15 बोसोर जाबाय दिनै हाग्रामा बिथां माने सलायनाया बिपिएफ पार्टिया दिनै बिपिएफ पार्टिखौ जों सरजाबना थानायजों लोगोसे दिनै बे दालांखौ जागा होननानै दिनैसिम जों दिनै आसा खालामनानै दङमोन दिनै 2020 सन दिनै जालायलांबाय दिनैसिम बे दालांनि सोमोन्दै खुनु माने बिपिएफ सरकारा खुनु पक्षआव खुनु माने उल्लेखखौनो खालामासै आरो दिनै जों ओरैबायदि जायो जे जों जेराव गोलैदों दिनै दैज्लां बोथोर सफैदों बे दैज्लां बोथोराव जों दिनै थालिरनि जों फेल दानानैसो जों दिनैखौ पार सारनो जों गोनां जों जाना फैदों गतिके जों दिनै ओरैबायदि अरखलाव गोलैदों खिन्थु आंनि मथै दिनै माने बिपिएफ सरकारनो खिन्थु आं भटखौ आं होनाय जानाय नङा रुपैनिफ्राय खौरांगिरि मनलिलि मारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरफिनबाय दानिया जोङो सम सफैबाय नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि उननि रादाबाव नोंथांमोनखौ लोगो मोननायनि मिजिंजों गोजोन्थों।